हाय फ्रेंड्स एआर बर' इउटुब चेनेलाव बयखौबो बरायनाय जाबाय। दा आं दंफैयो क'क्राझार मा होनोमोनथाय जायगा नामखौ गोसोखांनि र' गोसो फैबाय। दा आं दंफैयो क'क्राझार बैराथि नोगोराव। दायो जों बेरायनो थांनो नागिरदों। मा जायगायाव बेरायनो थांगोन आं दा एक्जेक्टलि मिथिया। आब' आरो गुमै थांगोन, बिसोर लाबथिंसिगोन आरो आंखौ मा जायगायाव थाङो। नायलांबाय थादो नोंथांमोना मा मा हायो देखायलांनोसै आङो। जेबो नङा। बिसोरनो बिराद माबा सिसिटिभि होजा एक्सप'ज खालामो। दायो आंजों दङ आब' आरो गुमै। बे नै आब' गुमै बैराथि नोगोरखौ गारना फैबाय दायो जोङो। दा जों थांनो नागिरदों दिरबिलाव। गाराखैलै दायो जोंफोर थांगासिनो क'क्राझार अभार ब्रिजनि साजों। नायदो बेसे समायना अभार ब्रिजआ। बे सिंगिनो ट्रेन खारो। जा आरामखा जायगाया। नायदो मा दंफां गुमैयो? साल बिफां। साल बिफां। एक क्लासनि गायो? मा? एक क्लासनि? माबे क्लास माने? दंफाङा? औ दा माबा दामि आरो बेयो फरेस्ट डिपार्टमेन्टआ लाखिना दोनदों आरो। मोनसे समाव आनडिभाइडेड गवालपारायाव माने साल बिफाङानो मेइन सर्समोन आरो ब्रिटिशफोरनि फैसा खामायनायनि। आं जायगाखौ नायनानै बङाइगाव मिथिना लाबाय। जोंसो सिगां बेरायदोंमोन ना सालबारिजों। दायो जों दंफैयो नायगाव बाजाराव। थासोमलि लाबाय जोङो दाहाय जानो। नायगाव बाजारखौ नायदो। मैगं ताजा मैगं बाजार गासै न'नि गासै मैगंफोरखौ मोनजोबो बेयाव बाजाराव। अर्गेनिक थार आरो अर्गेनिक। गथै बेफारिफोरा नायजो गोजा आजिखालि। मैगं लानो गोसो जाबायलै। मा मैगं लानो? नैबे लामाजों थांगोन जों देरबिलाव। दा जों देरबिलाव थांगासिनो ना। ओमफ्राय जोङो थांगासिनो आरो लामायाव दं। बेनिफ्राय बरिया ग्रिन सब ग्रिन माइफोरा मोनहोलांबायानो मालाय ओंखारहोलांबाय। जोंफोर गोदान बेनिखायनो रोङा आरो भिडिअ लानो। दासिमबो रंनांगौ नोङो एसे एसेखौबो मा होनो? जों नावमेन नङा एसे माला मोननै बावगोन रा माथो थांबाबो मोनथारला। मोनबाय मोनसिगोन ना? जायगायानो माथो जोंनि धेमाजि डिस्ट्रिक्ट बायदि ना गुमै। मा बियार सेर लोंनो नामा नों? सोर आङो लोङालै। आं दहाय
बेखौनो सोंनो बावदों मोनखालामो हाग्राबारियाव बहा मोनो आरो दा बा एफा मोजां जायगाया পড়িলে ওই যে কেবল লাইফ জ্যাকেট আছে আর পড়িলে হাতা না হতো মানে ডাঙ্গা दिनै जोंफोर टाइटाना गाखोनानै एक्सपिरियेन्स लानि लकेल टाइटानिक बे जायगायाव फैनानै फुरा दैबारिफोर बायदि नांफैबाय माथो मै बेरायनानै मोजां मोनबाय माबोरै मोनखो गुमै गाखोनानै मोजां बेरायनानै मोजां मोजां ना आब'लाय एकदम बेस्ट बेस्ट ना मस्त बेस्ट नि मस्त मास दा थांसै ना मोनबाय आरो बहुत दिननि उनाव ना दसे बेरायबावनो दसे बेरायगोन दसे बेरायगोन थागोन अ बेयाव जिरायनानै मोजां नाङो ना दा माथो थांगोन दा जों थांसै मोनाहांबायबो सानाबो हाबनोसै दा जों थांसै न' फारसे भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नाय जाबाय